नायलाय आरो नायलाय बोरै सालाय नायलाय टुकलुआ जाहा दे रायदो लाबोथो र' लाबोथो दे फाय लाबो इयाव नङा इयाव सुनोसो नायलाय आरो आयौ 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 नायलाय डेन्जारसो नायलाय आरो मानो बिदि डेन्जार बिलाय सना नायलाय थै जिबनाव नुफेरथाराखैमोनला बिदि गथ'फोरखौ दिनैसो नुबाय खै बोसोर 8 बोसोरनि गथ' आयौ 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 नायलाय आरो बोरैबा देखायसोयो आयौ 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 मानो बिदि नोंलाय सना डेन्जारसो लाबोदो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै लावदुमा हेयार वाश खालामजागासिनो माने हेयार काट खालामनो थाखाय फैदो आरोना ओमफ्रायहाय जोङो न'आवहाय जिहेतु थांगोन बिश्वकर्मा फुजा होनो थाखाय बेखायनो बेबो एसे रेडि जानानै लाबाय आंहाथ' जेबो खालामनाय गैया खालामथ'वा आङो स' जेसेबांखिनि दिन्थिनांगौ बेखौहाय आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिलांगासिनो आरोना बिश्वकर्मा फुजानि पुरा देलायगासिनो लावदुमा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खर' सुखांबाय नै थांदो खानाय सिनगोन फैदो आरो बेयो नेबाय था ओमफ्राय आंहा गावहा खानाय सिनबाय थागोन आंहा नेबाय थानांगौ मालाबा आंखौबो नेयोना बेनि थाखायनो आंखौ नेबाय आरो दिनैया हा नै मालाय हेयार काट खालामखांबाय आंहाल'सो देलायनायनि नाम नै गाइस नुबाय लावदुमाबो बिराद देलायो माने हौवा मानसिफोरखौ हेयार काट खालामबानो बिराद मोजां नुयो आरोना एक्सट्रा बिदि देलायनांगौ गोनांथियानो जाया माबायदि मोनखो होनना सोंदोंमोन आङो ओमफ्राय बेकग्राउन्डआव मेथाइ गाबबाय थादोंमोन ना ओमफ्राय बेखौ होनदो आरो आङो मालाय हौवा मानसि नालाय हेयार काट खालामबानो मोजां नुयो जोंनियाथ' आरो मेकआप सेकआप खालामनाङो नालाय ओमफ्राय नै स्टार्ट जाबायानो बेना पुरा बिजि एनि टाइम बिजिखा मा होनबावनो आरो मार जाना फैबायना आङो इण्ड'नेसिया मालयसिया बेरायहैनानै ओरैबायदि मटि जाफिनबाय नै डाइट खालामफिननांसिगोन लोगोफोर मा जाबावगोन मालायफोरा एसे जाबाबो फुङा आंना आरो जाबानो फुङो मानोथाय माखौ रायलायनानै मिनिखोथाय आङो गोसोआवनो गैबावलायला ओमफ्राय दायो जोङो थांनोसै आरोना दायो ओमफ्राय गाबोनो थांगोन जोङो न'आवहाय एबारसो फार्स्ट टाइम गिजानि जोङो बिदि बिराद गोबावनि उनाव न'आव थांगासिनो 2 माससो जाबाय खोमा न'आव थाङिया एबार थांसै आरो जोङो लाबोदो गारि सुनो ओइयाव लाबोफिनदो डेन्जारसो हनै बाबा फैदो ओइयाव नायलाय आरो डेन्जारसो नायलाय नायलाय आरो माबासो लांलायबाय आयौ डेन्जारलै होलाय बाजै नायलाय आरो इस बा जोंनिया सालायखांबायना जाबाय नांला दोनदु मामाया आथिं सेर जिरबाय थादों मानसिया गोसोम जागोन नोंलाय गोलोमफ्रुजोब्बाय हुगारनानै लादो नो नाङा अबे दख'नाया रोजा जाथार जाबाय
मायावबा थुयुं खनलायबाय हनै गारियाव नांदो सेट नायनो बेयाव प्रसाद हागासिनो जोङो ओरैनो फैसा मोनहरो न' गारि सुनानै फैसा मोनाबा बोरै जानांगौ जाखोब्रा देग्ला खेबसे नाहरलाय फट' खेबनो देग्ला ओइ देग्ला हेल' मिस्टार डाबल एम ए नाहरथारा दुखु जासिदो खोमा हेल' मिस्टार डाबल एम ए हेल' बोरैबालै अयथासार दादागिरि नायलाय मोजां सु जा गाहाबो दुगैफाबाय हे अमाबो गाबलायलायदों अमा दंफैयो नामा हा अमा दङ बेयाव सासे आरो नायलाय आरो माबा गारिखौ साजायसोबायलै मानो बिसिदों नोंलाय सना बिराद गोरोंलै गावसो जा दुखुआसो साजायगासिनो हनै देरथारबाय दुखुआ ये समायले जादेग्लाखै गारि सुबा एकदम समायसै रायसो बारा टाइम गैला दे देग्लाय आंखौ रायनो जाहोखांबाय फुजा होबायानो फायबायगोननो लायालै बुरबो इनिफ्रायनो होनो नों लाबाय गोदो हर लाया मानो नायलाय आरो दे बाबा फोथाफोर नान दे सना दे गोजा गोजा जाजोब्बाय मोखाङानो आदायालाय फोनबाय फोथा हर आं फोननानो एसे